प्रमोद बर'आ बिटिआरनि जौगाथायनि थाखाय सा सानजा जौगाखां रांखान्थि निगमजों मोनसे गोनां सावरायमेल खुंदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'आ दिनै तामुलपुर जिल्लायाव थानाय जिल्ला बेंगिरिनि मावख'नि सावराय नब्लाङाव सा सानजा जौगाखां रांखान्थि निगमजों मोनसे गोनां सावरायमेल खुंफुङो। बे मेलाव प्रमोद बर'जों लोगोसे तामुलपुरनि जिल्ला बेंगिरि बिद्युत बिकास भागवती, एमएलए जलेन दैमारी आरो एमसिएलएजों लोगोसे जिल्ला खुंथायनि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि नर्थ इस्टार्न डेभेलपमेन्ट फाइनेन्स कर्परेशन लिमिटेडआ मैखुन, बेसर, स्ट्रबेरी, गोजौ गुन गोनां आबादजों लोगोसे बेरेमोदै फिसिनाय आरो अमा फिसिनाय बायदि बिगियानारि आदबफोराव साबसिन गुननि रोखोमफोर आरो आदबफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागोन। नेट थिएटार डेभेलपमेन्ट फाइनेन्सियल इन्स्टिट्यूशन और आमार जो एडभाइजरी एंड कनसाल्टेंसी डिविजन हेतु आमार ऑनरेबल प्रमोद बरा डांगरिया एटा काम दिसिले रिसोर्स मैपिंग एंड प्री इन्वेस्टमेंट स्टडी और बेस्ड ऑन तेलुगुर जोनखिनि इनपुट दिले आमी আজি এই डिटेल प्री इन्वेस्टमेंट रिपोर्ट आमी सबमिट करिलो और এই रिपोर्टत आमी मुख्यतः 9টা एरिया सजेस्ट करिसिलो। 9টা एरियार ভিতৰত আছিল टूरिज्म, एग्री प्रोसेसिंग, बी कीपिंग, देन माशरूम, ऑर्गेनिक फार्मिंग एटसेट्रा एटसेट्रा और এইগিটা যদি আমি ইমপ্লিমেন্ট কৰিব পৰা যায় তেতিয়াহ'লে ইকোনমিক ডেভেলপমেন্ট এটা সুদূৰ প্ৰসাৰী আৰু আমি গোটেইখিনি আমি এটা যোনটো প্ৰি ফিজিবিলিটি ষ্টাডি মতে আমি এটা 800+ কোটি টকাৰ এটা ইনভেষ্টমেন্ট আৰু ইট উইল লিড টু এনাদাৰ 1200 रेवेन्यू जेनेरेशन और इम्प्लिमेंटेशनर कारण आमी बिटिसिर लगत आसिलो। आमार जो एडभाइजरी एंड कनसाल्टेंसी डिविजन आछे तार পৰা जिखिनि दिहा परामर्श बा कनसाल्टेंसी प्रयोजन आमी आगলৈকে हेखिनि আগবঢ়াই যাম।